हौवाफ्रा सनानि दैजों थुखैजानाय नामा? जेब्ला खारगोन हिनजावा, बिमा नों फैफिनदो, फिसानि मोखांखौ नायनानै फैफिननांगोन नों बिमा। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो थेथे महरखौ लानानै। आसा खालामो दिनैबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायला होनांगोन आरो आसा खालामनाय थाबावो, सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना गालांबानो जाबाय, लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे गोदान गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिथिम सहैयो। लोगोफोर, माने दिनै माने मावनाय दांनाय, जानाय लोंनाय जेबो भिडिअ गैया लोगोफोर, कन्टेन्ट गैया। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय अनलि भाइरेल भिडिअनि सायाव दै लोगोफोर, भाइरेल भिडिअनिल' रायलायगोन दिनैयो। दासान्दिथ' सोलिबाय थानाय ना रसमा ब्रह्मनि बिराद दावराव, बिराद दावराव दावसि आरोना। लोगोसे माने दासो माने नुनो मोनदों आरो आङो, जोंहा मा होनो, माबा मा होनो, सुमि बसुमतारी, एखनब्ला माने मादा गोसोम होननानैबो बांसिन मिथिनानै मोनो आरो मादा गोसोम होनबाबो बांसिन माने बुजिनानै मोनो, मिथिनानै मोनो आरो बे बिनानावखौहाय लोगोफोर। ओमफ्राय दायो बिनानावनि बाथ्राखौ ओरैबायसा मोजां मोनदों आं लोगोफोर, हौवाफोरा सनानि दैजों थुखैजानाय नामा ओरै होनना बुंदोंना बिनानावा। नोंमारगौ, हौवाफोरनाव जेबो दायानो गैया ना बिनानाव, जेबो दायानो गैया हौवाफोरनियाव। हौवाफोरा नोङो जेसेबां हिनजावखौ सोंखारिथों, बुथों, खानायाव साबथिंनानै गारहरथों, अब्लाबो माने हौवाफोरनि जेबो दायानो गैया, खालि हिनजावफोरनिल' आरो हिनजावफोरा सहायनानै थानो हायैनि खारबाथाय बेयाव जानोसै आरो हिनजावफोरनिनो दाय, माने हिनजावनिनो दाय, ओइ आमखाया खारबायनो, फोरलाया खारबायनो, इफोरबायसा आरो बिनानावनि भिडिअखौ आं होना होगोन। बिनानावनि भिडिअखौ नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय मा होनदों। नोंथांमोनाथ' दा फेसबुक आरो इउटुबनि गेजेरजों बिनानावनि भिडिअखौ नुखांखाबायबो जानो हागौ, बहुत मानसियानो माने होदों आरो ना। ओमफ्राय लोगोसे आंबो होनो सानदों, आंबो बिराद मोजां मोनदों आरो ना बिनानावनि बाथ्राखौ, माने बुंनायफोरखौ बिराद मोजां मोनदों आरो जोंनि दायो जोङो हौवाफोरनि जेबो दायानो गैया, हिनजावफोरनिल' दाय ना। ओंखायनो माने बिनानावनि फंनैसो बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ओमफ्राय लोगोसे आरो मोनसे आपडेटबो लाना फैदों आरो ना लोगोफोर, दुखुनांथाव बाथ्रा आरो माने जोंनिनो लोगो, जोंनिनो माने साबसक्राइबार लोगो, लोगोसे इउटुबार लोगो बिनानाव लोकेश्री, हा लोकेश्री, मा नाममोन, अ लोकेश्री बसुमतारी ना बर'मोन, जायखिजाया नायफिननांगोन आरो ना। ओमफ्राय लोगोफोर, मैयायो माने मोनसे रसमानि सोमोन्दै मोनसे भिडिअ होदोंमोन आरो ना बिनानावा। बिनानावा बुंदोंमोन आरो सिमाङावसो नुदोंमोन, सिमाङाव, सिमांनि बाथ्राखौनो माने इउटुबनि गेजेरजों बा भिडिअनि गेजेरजों खोन्थादोंमोन आरो बुहुद बाथ्रा खोन्थादोंमोन, बिदिनो माइ बारि बारि दोनलांनाय मानाय। ओमफ्राय खायसे खायसे माने मानसिफोरा नायस्लाबा मास्लाबा कमेन्ट हरदों आरो ओमफ्राय लोगोसे माने बुहुद गाज्रि होनदों बिनानावखौ। ओमफ्राय बिनानावा बिराद दुखु मोननायबो फोरमायदों आरो ना। ओमफ्राय लोगोसे होनदोंबो आरो भिडिअ लाबोफिनदों बिनानावा गावनि बे दाखालि होनाय भिडिअनि सायाव, माने जाय जाय कमेन्ट हरदोंमोन बिथांमोननि सायाव माने भिडिअ लाबोफिनदों आरो नोंथांमोना भिडिअखौ नायजोबा गारा बेफोरबायसा कमेन्ट हरनाङा मानाङा ओरै रखम आरो मालायनि दायाव मालाय बिगुर बुसिजानो ओंखारलायबाय। लोगोसे गाज्रि गाज्रि कमेन्ट, इ नायथाव जायो कमेन्ट, बेफोरबायसा रायहर जाबाय बेसेरा बिनानाव लोगोस्रिया ना। ओमफ्राय जेबो नङा बिनानाव, जेबो साननाङा। खायफा खायफा बिदिनो नाया हसिया ओरैनो डाइरेक्ट डाइरेक्टनो कमेन्ट हरो। आं हले फुल भिडिअ नायजोबनानैसो नोंनिखौ कमेन्ट हरदो दै लोगोफोर। आंबो सानदोंमोन आरो नंमारगौ खोमाहाय ओरै होननानै, ओमफ्राय नाथाय आङो नोंनि फारसेनिफ्राय नायलांनानै नोंनि सिमांनि बाथ्राफोरखौ माने सिमांसो होनबाय नालाय, सिमांसो नुदोनो ओरै होननानै आं भाबिनानै माने कमेन्ट मोजां हरनायसै आरो आंना। नङाबा साननो हागौमोन आंबो गाज्रि गाज्रिखौनो सानना लासिगौमोन आरोना नायजोबाबा। ओंखायनो माने अन्नानै नोंथांमोनाबो भिडिअखौ नायजोबनानै कमेन्ट खालामग्रा जा। बिनानाव लखिस्रिया माने बेफोरबायसा माने रसमाखौ दोनखुमायाखैमोन, दोनखुमानानै माने दोनहैयाखैमोन, गावनि न'आव दोनखुमानानै दोनहैदों होनदोंना बियो, माइ बारि बारि दोनखुमा हैदों ओरै होननानै बुंदोंना इयो बिनानाव लखिस्रिया। ओमफ्राय दायो बिनानावनि भिडिअआ माने सिमाङावसो नुनायमोन, मोगथां नङामोन। नोंथांमोना माने बिनानावखौ गाज्रि गाज्रि बेफोरबायसा कमेन्ट दा हरसै आरोना। ओमफ्राय लोगोसेनो जोंहा सुमि बसुमतारी मादा गोसोमनि बिनानावनि भिडिअखौ इसे नायलांबानो जाबाय, बिराद इन्टारेस्टिं जादों ना मा होनो लोगोफोर। थौदो होमबा लोगोफोर, भिडिअखौ ससे नायना होदो। हेलौ आगैमोन, आं मोनसे खोथा लानानैसो फैदों, माने दुम दाखार खालामग्रा हौवाफोरनिसिम आरोना। ओमफ्राय जेब्ला हिनजावा खारगोन, हिनजावनि गोरोन्थि होम? हौवानि जेबो गोरोन्थि गैया। हौवाफोरा माने सनाजों थुखैजाजोबनाय नामा? जेब्ला हिनजावफोरखौ बुगोन, रायगोन, दोखो दोखो बुगोन, अब्ला बिसोरो गोसोआव थाया नामा बे आंनि हिनजाव? बिसोर सिनाया नामा आंनि हिनजाव होननानै? जेब्ला खारगोन, बुनायावथ' बिसोर गोसोआव थाया बे आंनि हिनजाव, आंनि गथ'नि बिमा होननानै। बिसोरो बुनाय टाइमाव गोसोआव थाया बबेथिं मोखाङा जिलांदों, बबेथिं मेगना गलांदों, बिसोरो जेबो मिथिया बुनाय टाइमाव ना। हिनजावफोरखौ, मालायनि फिसाफोरखौ बिराद बुनो मोजां मोनो। जेब्ला गावनि बिब' बिनानावखौ बेलेगा बुगोन, माबायदि मोनगोन? होमब्ला बै हिनजाव बुग्राफोरनिसिम बे माबाखौ मेसेजखौ होनो नागिरदों आरोना आङो। ओमफ्राय जेब्ला खारगोन हिनजावा, माने न'आव थानो हाया, दुम दाखार खालामबाय थायो। जेब्ला सुखु गोजोन नागिरनानै दाबसे जायगायाव थांना थाहैगोन हिनजावा, अब्ला बिमा नों फैफिनदो, बिमा नों जेरावखि थाया मानो नों फैफिननांगोन, बिमा फिसानि मोखांखौ नायनानै फैफिननांगोन नों बिमा। अब्ला फैफिननांगौ नामा नोंसिनि थाखाय? जेब्ला नोंसोरो बुयो, बै टाइमावदि नोंसोरो बिमा होननानै सानाखैमोन, हिनजाव होननानै सानाखैमोन होम? गथ'नि मोखांखौ नायनानै नों फैफिननांगोन बिमा। गथ'नि बिमा होननानै नों सानदोंमोनबा मानो बुखो नों सासे हिनजाव मानसिखौ? बै हिनजाव बुग्रा, हिनजाव बुग्रानिसिम बुंदां। सोरबा आंनि बिदा जा, आंनि फेमिलि जा, आंनि बिगुमै जा, गासिखौबो बुंदों आङो। जायखिजाया बुग्रा बुग्राखौल' बुंदां। आं रागाजोंनो ओंखारो। ओमफ्राय हिनजावफोरा खारबाथाय, माबाबाथाय खालि हिनजावफोरनि दाय, हौवाफोरा जेबो दाय गैया नामा? गासैबो दायानो हिनजावफोरनिल' जाजोबो। हिनजावफोरा खायसे खायसेया नंगौ, खायसेया नङा, खायसेया दाया नंगौ, खायसेया नङा। खिन्थु सासेनि गेजेरावनो गासैबो हिनजावफोरा बदनाम मोनो आरोना। दायो नै रसमा ब्रह्मआबो दा बयखौबो माने बुजायोमोन, बैखौबो मायोमोन, बेफोरबायसानो बुजायोमोन आरो माबानि गेजेरजों, ससियेल मेडियानि गेजेरजों माने बयखौबो माने बुजायहरोमोन, बिदिनो मोजां मोजां बाथ्रा खोन्था बुंहरोमोन इउटुब, फेसबुकनि गेजेरजों। ओमफ्राय खारनाय खारैनि खोथाबो बुङोमोन बियो, आं बेफोरबायसा खारा माया ओरै होननानै। दायो बिथांनि गोसोआवबा मा साननानै बेफोरबायसा खारखो, मा साननानै 2 मास, 2 दान थानानै बेलेगाव बेफोरबायसा ग्रोब आरो फैफिनखो? ओमफ्राय दायो खोनानो मोन्दों रसमाया नि जाय रसमाखौ जाय माने लाना खारदोंमोन ना, बेयो माने गथ' गथाय दङो, हाबा जाखानायखा ओरै होननानै जों खोनानो मोन्दों। आरो दायो खारनायनि माने जेबो माने लाब गैया होननाय बायदि आरोना। बेबो माने गथ' गथाय गोनांखा आरो हिनजाव गोनांखाजों खारनानै माथो जाखो? ग्रोब दायो हौवा बोराइजोंसो फैफिननांगौ जाहैबाय। जानो हागौ बिथांनि रसमानि गोसोआवबो बिराद माने सुख' हायै दुखु दङ, ओंखायनो बेफोरबायसा खारलांदों जानो हागौ। बेफोरबायसा बिनानाव सुमि बसुमतारी मादा गोसोम, एखनब्ला मादा गोसोम, बिथांनि बुंनायानो सैथोमार ना मामार, बेखौ माने हमनानै मोनला आरोना लोगोफोर। बाय बाय, बेखिनियानोमोन आंनि दिनैनि ब्लग भिडिअआ। बाय बाय।